যত नायतनाय ताखक तै बेखौ सोनो टिभि मिडिया फ्रेंड्स रमनो जों दिनै अर जागा 3 नम्बर कॉलोनी एडीसी कॉलोनी बुखजागो थेलाकं एडीसी विलेज नि कायसे पाराव जों लाइटि क्राइसिस नि बागै लुकुरावनि कबावमों जे ओ आमसायाव फायनाय फेदि होनो कয়েকদিন रङै चिनि अरनि डीडब्ल्यूएस नि इंजिनियर अनो बुसाजा बरक दैबो प्रोवाइड खायखा आफानो टाइमलि ताबक दैमाया दायतिनो ओ जागा ताबो कायसे डिपीएल सामं चलै तंमानि सामं पाइनाय ते ब सामं फांसन नाय हायफानो दैनो तो नुयाखे तंलाय मेयाखे बो ते एक सप्ताह फानो नांथानाय ब पाइते दैमानानि बागै गे जों अर जोंनि एडीसीनि उइ बो खायमानि रनो नायफैखा सामं नायफैखा ताबो पेंडिंग कायनि मतो पेंडिंग तंख ते मेंटेनेंस खायजानायबो तंख गे बनो बहायनो जों दायतिनो खायरनानि बागै साखथारनाय अरनि पाया सागजरा जोंनि डीडब्ल्यूएस नि इंजिनियर नो जों साखा जाहाथे टैंकार बाय साब्रंनो दै रय तंफैनायनि बागै दानि ताबोनो हट सीजन पुतुंनि जराव लुकुराव ब्लै प्रॉब्लम फेस खायना तंखा जे गामि आमसाय माहायथिनि हासुगो तंनाय र दै नुजानाय ब्लै प्रॉब्लम उइ तंगो जों जतनो नगो कुवारावनि दै बेलाय हाया आरो सानो हासालमा 3 किलोमीटर 1 किलोमीटर थाङै पर्यन्त दैमाया ओंखे जों बसकाङाव सागथारनाय जोंनि जे मानसा जोंनि एडीसीनि बोखाक दैबो जों खायनाय डीडब्ल्यूएस नि बोखाकसिबो खायनाय माहायखे हासो माहाय गामि आमसाय रगो अबन चिनि नाइमो आर प्लस कायसा ताबो कटर डिट्यूबवेल आगे तो तै जतो जागन क्राइसिस जल जीवन मिशन फाइमान या गोलो डिपार्टमेंट चेष्टा खायमान या गोलो ता प्राय जागावनो डिट्यूबवेल मोटामोटी जागा थांबाय खिन्थु अब स्टार्ट खायमानियाकु गम स्टार्ट खायकेंके मोटामोटी जागावनो जों मोटामोटी नि हामपने 80-90% जागावनो अ ती मोटामोटी सल्यूशन नङि थांमान ता ताबो स्टार्ट पाइके खायना अबनो जों चेष्टा खायले चिनि सीएम सा अरनि एग्जीक्यूटिव नि चिनि एसडीओ सका फाइलाइनो अ ती 2-3 दिन बिसिङनो स्टार्ट नङि थांनाय आमसाय दै एकटा अवेलेबल थिं फाइनाय ओंखाय अबनो लुकुरानो मन कयनामो संगो जे जागाव ती प्रॉब्लम नरो किसा जानजार साक न होइते जतो जागावनो किसा इनफरमेशन दि जेसक मानसे डिपार्टमेंट बो चुबानाय अबनो बागै संगो फाइलेमेंट हामबाय